गपुर हालामनि सिङाव थानाय आसाम अरुणाचल सीमायाव सरकारनि बेसेन नाङै माइरंखौ फानखुमानायनि गोख्रों अजद। सरकारनि बेसेन नाङै माइरंखौ दिगन्तनाथ गलायाव फानखुमानायनि गोख्रों अजद खालामदों। सरकारनि माइरं फानखुमानायाव खौरांखौ मोननानै दिनै साप्लाइ अफिसारआ नायगिदिंफैयो आरो माइरंखौ जब्द खालामो। बेजों लोगोसेयैनो जायगानि सुबुंफ्रा माइरं फानखुमानायनि सायाव मा बुंखो फै जों खोनासंना लानि। दा जिबायदि बेयाव माइरंखौ मोनदों बेयो जानाङामोन। जेरैबायदि गामियाव दासिमबो रेशन कार्ड गैयै बहुत मानसिफोर दं। जाय बेक्तिफोरनावहाय रेशन कार्ड नांगौमोन बिसोरनाव गैयालाबा जायफ्रा माहाजोन सरकारि बिखयाफोरजों थाफानाय मानसि बिसिनि न'आवसो रेशन कार्डफ्रा दङ आरो जायफ्रा माहाजोनखा बा बायनानै जानांगौ गैया बिसोरनोसो कार्ड होनानै दिनै बिसोरो माइरंखौ लाङालाबा बिसोरो फैसासो लाङो। दा बे फैसा लांग्राफोरनो मालाब्लाबो बिदि माइरंनि कार्डफोरखौ होनो नाङा। सरकारखौ आं बेखौनो रिकुवेस्ट खालायो बा दिनैहाय बे मिडियानि थ्रुयै आङो रिकुवेस्ट खालामनो सानो जे CM भिजिलेन्स बा बिसिनि जेसेबांनाखि तदन्तकारि जेसेबां आगजुफोर दङ बेफोरखौ बाहायनानै जेरैबायदि बे सरकारि माइरंफ्रा बाहेरायाव गिदिंगासिनो दङ बे बाहेरायाव गिदिंनाय माइरंफोरखौहाय जब्द खालायनानै मोननांगौ मानसिफोरनो रानना होनांगौ होननानै आं बेखौ मिजिंथियो। मामोन बे जानो नाङा। बे आधा केजि दाननाया बे कन्ट्रल मालिकआ बिदिखौ दानो खोमा, खिन्थु आं दिनैसिम खोनाफेराखै। जुदि बेफोरबादि दङब्ला नोंथांमोना बेखौहाय निउसफ्राव मिडियाफ्राव पाब्लिश खालायनानै हो जाहाथे बेफोरो दाजाथों आरो जाय बेक्तिफ्रा मोननांगौ दङ बे बिथांमोना मोनथों बा न'खरा सोलिथों होननानै जों आसा खालायो। আজি আমি ৰাজগড় চাৰিআলিত অভিযান চলাই বন্তিনাথৰ দোকানত 14 পেকেট আমি সন্দেহজনক পিডিয়াছ চাউল পাওঁ আৰু এইখিনি আমি সন্দেহজনক পিডিয়াছ চাউল বুলি ভাবি জব্দ কৰা হৈছে আৰু আমি এইটো বস্তুটো নিয়ে এতিয়া মহকুমা ডিপুটি মহোদয়ক ৰিপৰ্ট দিম, তদন্তৰ প্ৰতিবেদন দাখিল কৰিম, তেখেতে ব্যৱস্থা ল'ব। একো গম পোৱা নাই। তেওঁলোকে কৈছে কোনোবা ব্যৱসায় পৰা অনা বুলি কৈছে আৰু ইতিমধ্যে দোকানীজন নাই বৰ্তমান। দোকানী আছে, বন্তিনাথ আছে না, বন্তিনাথৰ দোকানত 14 পেকেট চাউল মানে আজি অভিযান চলাই এখন দোকানত সন্দেহজনক অলপ পিডিএছ চাউল জব্দ কৰোঁ। প্ৰায় 14টামান বেগত আছিলে, প্লাষ্টিকৰ বেগত। গতিকে এই চাউলখিনি আমি এতিয়া জব্দ কৰি মহকুমা ডিপুটি মহোদয়ক ৰিপৰ্ট দিম আৰু সংশ্লিষ্ট দোকানীজনক, যিহেতু আমি এতিয়া বৰ্তমান লগ পোৱা নাই, মালিকজনক পাইছোঁ, কিন্তু যিজনৰ ওচৰত ৰিচিপ্ট বা এইবিলাক আছিলে বুলি কৈছে, তেওঁলোকে গহপুৰৰ পৰা কিনা বুলি কৈছে, সেইখিনি পোৱা নাই। তাৰপিছত আমি বাকীখিনি তদন্ত কাম আগবঢ়াম। সেই কাগজ পত্ৰবিলাক পোৱাৰ পিছত আমি ইতিমধ্যে তেওঁক মতাই পঠাইছোঁ। কিন্তু বস্তাটো আপোনাৰ সলনি হৈছে নেকি? বস্তাটো মানে আমাৰ সাধাৰণতে FCI চাউলটো মৰাপাটৰ বস্তাত জুট বেগত আহে, আৰু তাত এটা ষ্টিকাৰ মৰা থাকে, কিন্তু এইখিনি বস্তা সম্পূৰ্ণ প্লাষ্টিকৰ, তাত সেই বস্তুটো দেখা পোৱা নাই। সেইকাৰণে আমি সন্দেহজনক বুলি ভাবিছোঁ আৰু অলপ পৰীক্ষা কৰিবলৈ। কিন্তু চিলনিটো হাতে মৰা আছে? হয়, চিলনিটো হাতে মৰা ফটো আছে। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों SD क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो SD क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954
687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन।